बेबायदि साइज गैया बाइस गैया स्कुलफोराव फराया आं फरायगोन इंलिश मिडियामावसो बुंखादों नोंखौ इंलिश मिडियामावसो फरायगोन आङो नों माबायदि स्कुलाव सोदों फराया बेबायदि बर' स्कुलाव नोंनि नोमफाया जेलनिफ्राय ओंखारना फैनानै नोंखौ इंलिश मिडियामाव सोहैगोन मूर्ख आं नोंखौ मैया मा होनदों थाखा फैसा जाब्ला आं गावनो नोंखौ सोहैखागोन होननानै दा बेयावनो फरायथ' खोथा बुंनायखौ बुजिया नामा दा गैयाब्ला आं नोंखौ माजों फरायहोनांगौ जाखो जल्दि लेखाया खनफै नङाब्ला नोंखौ थाखा फैसा गैयाब्ला फरायहोनो हायाब्ला आंखौ मानो खाङा जोनोम होआबानो जायोमोन आंखौ खांनो हायाबा हाया फरायहोनो हायाबा हाया मालाय आयदाव खामोन आंखौ फरायहोगौमोन ना बिसोरो आंखौ आलो गोजोन जाहोगौमोन खांहोगौमोन फरायगौमोन नों लाबोनानै गासैखौबो नस्थ' खालामजोब्बाय दैयावसो फिसा खांगारबाय नों आंखौ बेफोरबायदि फरायहोनो हायाब्ला उन्दै समावनो संख्रि दौनानै बुथारनांगौमोन आंखौ बरबाद आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय नों दिनै आं इंलिश मिडियामावसो फरायनो बिबावदों गाबोन समनि जुदि आं केटिएम बियोब्ला माजों होगोन नोंलाय मालायफोरा केटिएम सालायनानै कलेज थांगोन आं मा सालायनानै कलेज थांगोन हो दिनै नों इंलिश मिडियामाव फरायनोनो आंखौ एडमिसनखौ खालामना होनो हायाखै नों गाबोन समनि केटिएम बिबा माजों होगोन नोङो आं मोनथिया आं बेबायदि स्कुलाव थाङायै आं थांगोन इंलिश मिडियामावसो जुटा मुजा गाननाय स्कुलावसो थांगोन आं बुंबाव मा बुंनो दङ बुंबाव आरो माबाफोर बुंनो आद्रा जानानै दङ आरो माबाफोर बुंनानै आं निखावरि मानसिनि गोसोखौ गाव होबावनो गोनां दंबावो आरो आंनि मेगननिफ्राय मोदै बोहैबावनो गोसो दंबावो मा गैबावा नोंहा आरो मा दंबावो गासैखौबो दिनैनो बुंजोब आं दुखु मोननो रोङा आफा आं दुखु मोननो रोङा नोंखौ आङो ओरैनोसो खांगारबायना नोंखौ आं ओरैनोसो खांगारबाय दैयाव नों सानदों दिनै मा नोंखौ आं दैयाव खांगारदों आंहा नोंखौ खांनानै जेबो सिमां गैया मा आफा बिदिब्ला आं नोंखौ जोनोम होनाया आंहा गोरोन्थि जाबाय नामा दिनै नोङो आंखौ एथ'ग्राब खोथा बुंबाय हो फिसा नों दिनै एथ' उन्दै गथ'आनो दिनै आंखौ मानो बेफोरबायदि एथ'ग्राब गिदिर बाथ्रा बुंनानै सोगाबखो जिंगा सिनाङा सम दं खाबु दं आंनि आखायाव सना मोननैसो दङ बेखौनो फाननानै नोंखौ इंलिश मिडियामाव एडमिसन खालामना होनोसै दे आं आइदैजि आं सानदोंमोन नोंसोरो बिमा फिसा आलो गोजोनैनो दङ नाथाय आं दिनै बेफोरखौ मा खोनाफैदों आफा आबौ आफा जोबोर अख्रा जाबाय जाफुङा आं नोंजों रायलायनो सानो बाहेराव फै आबौ जाफुं नै बेयाव नोंनो थाखाय लंपेन्ट गांनै गस्ला गांनै आरो चिप्सफोर लानानै फैदों बेखौ नायनो आबौ नाङा आंनो जेबो आबौ गाहर बिखौ आबौ मा बुंनो जाखो बेलाय औ आबौ आं इंलिश मिडियामावसो फरायनो गोसो नायना नाथाय आंखौ आंनि आइया बबे स्कुलाव थिनहरदों फालतु स्कुलाव आं बेबायदि स्कुलाव फरायालै आबौ आइदैजि सानाखैनोमोन आं नोंसोरखौ बेबायदि असान्तियाव नोंसोर थागोन नाथाय आं दिनै बेफोरखौ मा नुफैदों आं साननानैसो लादोंमोन बिसोरो बिमा फिसा सानैल' जोबोर गोजोनैनो दङ बेनिखायनो आङो फनफोरबो हरनाय जायाखैमोन आफा आंथ' थिगानोमोन नाथाय जाफुङासो दानिफ्रायनो मानो एथ'ग्राब अख्रा बे गथ'आ दिनै नों बेफोरबायदि असान्तियाव दङखायनो नोंनि आइया नोंखौ जोबोर गोसोखांदों बिनिखायनो बियो आंखौ थिनहरदों नोंनि मोजां गाज्रि खबर लाफैनो इसा आरो नोंनि आबैया मेगनखौनो नुला आबैया मेगन नुला मा जाखो हरखाबनो दाखालि गोमथा लाहा होफैनाय हांसो बेदरखौ जानानैनो उदै सानाय खिलाय गबालाय बेबायदि जानायजों लोगोसे आरो मेगनाबो हरखाबैनो नुयै जालांबाय मानो बेबायदि जाखो आबैया आंथ' दा नै थांनानै नायहैनोबो हाला दुखुसो मोनबाय आं फिसा आंबोथ' जोबोर दुखु मोनदों नोंनि नखरखौ बेफोरबायदि नुफैनानै आं सानदोंमोन जोबोर खुसियैनो दङ नाथाय दिनै बेफोरबायदि आं दा नोंसोरखौ मोजाङै दङ ना बेफोरबायदि असान्तियाव दङ बबे मोनसे खोथाखौ लानानै आं नखरनि मानसिफोरनो खोन्थाहैनांगौ जाखो आंनि दुखुथिया संसारखौलाय आरो माथो बुंबावनो आंनि दुखुथिया जिउ संसारखौ सोर मुगैलांखो सोर मिनिलांखो आं जेबो मिन्थिला खालि गसाइ होनाय हां बे हांखौ लानानैल' थांनानै दङसै आं आफा आबैयानो जुदि बेफोरबायदि अबस्थाब्ला आरो आंनि खबरखौ नोङो मा होननानै खोन्थाहैनो बिनिखायनो जाहाथे बिसोर आरोबा बांसिन दुखु जाया खोन्थाहै इसामोना जोबोर मिनि खुसियैनो दङ आलो गोजोनैनो दङ जेबो सिन्था दा खालाम होननानै बुंहै अब्ला बिसोरो एसे सान्तियाव थागोन फिसा
थगायहैनाया जेबो गिदिर खोथा नङा। आं थगायहैगोन नोंखौ खुसियैनो दङ होननानै, नाथाय नोंथ' खुसियै गैयाना। जेबो दासानसै आफा, आं दाना बोरैबा खुसिनिख्रुइबो दुखुखौसो साबसिन मोनग्रा जाबाय। मानो होनोब्ला दुखुआथ' आंजों अरायसम थाफाबायानो थाखायो। सानसेयाव खनसे दुखु जानो मोनाब्ला आं बोरैबा गोजोननायसो मोनला। मानो होनोब्ला दुखुआ आंनि जिउनि लोगोरि जानानै दंखायो। राहा गैया, दुखुखौथ' सहायनो नांखागोन ना। आरो आं दाना दुखुखौबो सहायनो हाग्रासो जाबाय। आं दुखुखौ दाना मोजां मोनग्रासो जाबाय। फिसा, नों बेफोरबायदि बुंनानै लायाब्ला बहाथो मा बुंनानै लाबावनो। थेवबो बुजिदों आं नोंनि दुखुखौ। आफा, आबैया आंनो आखाइनि सना मोननै आसान दानानै हरदोंमोन सिरि सिरि। बे आसानखौनो आङो फानहैनोसै। बे आसान मोननैखौ फाननानै जेसेबां मोनो बे फैसाखौ आङो जाफुंनो इंलिश स्कुलाव एडमिसन खालामनानै होनोसै आरो बाखि आग्लायनायफोरखौ आबैनि बेमाराव हरनोसै। फिसा, आबौआ इंलिश मिडियामाव फरायनो नागिरदों। दा एडमिसन आन्था खालामनायजोंथ' जायाना। मासे मासे फैसा हरबाय थानाङो आरो इंलिश मिडियामनि गासैबो लेखाफोरखौथ' बायनोसो नांगौ। बेसेबां थाखा? कार पेन्सिल, लकबर्ड, काटार, टाइ, बेल्ट, जुता, मुजा आरो सानफ्रोमबो बिसोरनो टिफिन हरफाबाय थानो नांगौ। दा एफोरबायदि एथ'ग्राब खरस नों बहा हानो? गथ' मानसियालाय माखौबा खुद्रिगोनबो माखौबा बिगोनबो। बिसोरनि बिनाय बायदि दे गासैखौबो होजोबनांगौ बे खोथा नङा। आफा, आं जुदि बेखौ इंलिश मिडियामाव सोआब्ला सान हरै बियो न'खरखौ असान्ति खालामगोन। एडमिसन आन्थाखौ खालामनानै होग्रोनोसै, बाखि खरस बबेथिं मा राहा लामा जायो नागिरनोसै। दे फिसा, जेखौ सानदों मोजाङैनो खालामदो आरो जेखौ मावोब्ला मोजां जागोन बेखौनो माव। आंहा बुंनो जेबो खोथा गैला। आरो आंनि निखावरि बिफायालाय नोंखौ मा सहाय होनो हाबावनो? आंहा जेबो गैया आइ, नोंखौ मदद खालामनो। थादो आइ, सम सम खबर लाफैगोन। आलो गोजोनै थादो। सोरबा फैदों नामा? सोरबा थांलाय फैलाय खालामदों नामा? नुनोथ' मोनाखै जेबो। एसे एसे आथिंनि आवाज खोनादों आं। औ आयै, आं थांलाय फैलाय खालामदों। सोर? जोमै बिहामजो। आंसो आयै, सोरांस्रि। ए, बिहामजो, नायनो लुबैदों आं नोंसोरखौ। नायनो लुबैदों आंनि न' बां, सोरगिदिं दाउसेन दाउला, जिब जुनार फिसिनाय गासैफोरखौ। आयै, नों बारा बेफोरखौ सानबाय थानो नाङा। हानायखिनिखौ आंबो जोथोन लादों। नों दलद जिरायनानै था। सानफ्रोमबो लुखुर लुखार मावनाय, बहा माब्रै दलद थानो हानो? नुवाब्लाबो खर'फ्रा बेखा थेरा जाथिंबायगासिनो। थर खालामोसै, खोमाखौ थियारि लायोसै। सोरबाफोर माबा रायलायदों नामा? सोरबाफोर बबेथिं फैदों नामा? खोनासंबायल' थासै। ए, औ आयै, दहायनिफ्राय आंनो थांलाय फैलाय खालामगासिनो। आं न'फोरखौ फोसाबगासिनो। बिथिं थांलाय जागासिनो। नों बेखौनो खोनादों खोमा। दे आयै, नों थाथ', आंहा गोबां खामानि दङ आं मावनो। आरो उनाव माबाफोर जुदि नांगौ जायोबा, दैफोर लोंनो बा बाहेरफोराव थांनोब्ला आंखौ लिंहरब्लानो जाबाय, आं फैगोन। दे, जागोन। नाथाय बारा गोजानावल' थांनो नाङा। आं लिंहरब्लानो खोनानाय बायदियाव था दे बिहामजो। जेबो नुला आङो। सोरबाफोर देगार लानानै ब्र' सुफैब्लाबो पातिना होनायल'सो जासिगोन आं। बे बुरैया नुखायो बियो। ओरैनोसो एक्टिं खालामदों नुयैनि। बिनिखायनो बे देगारखौ थुनैसो बायदि खालामनि र' आङो। नुमारदोंना नुमारा बियो? गिनो रोंना रोङा र'। माथो देगार लानानै फैब्लाबो जेबो बुङाखैलाय? नुमाराखै नामा? आयै, हो? सोर जाखो? सोर सासे बिहामजो जाखो? माबा आयै, नोंनो दै लाबोदों आं। दै? हर, दै गांखादोंसोमोन आं। हर, आंनि आखायाव हर। दै नङा, दै नङा। नोंखौ थुथारनो देगार लादों आं। नै नाय, फोथायाब्ला नाय आंनि आखायाव देगारा माबायदि। मानो देगार लादों? मानो बिहामजो? आं मा दाय मावखो? बिहामजो, आं जेबो नुवाखै। सिखा रुवाजों धेमालि दा खालाम। नुमारदोंना नुमाराखै बुं, नङाबा नै आरो गेयाव थुसिगोन आं। नुवाखै बिहामजो। थारैनो आंनि मेगना जेबो नुमारला। माथो नोंनि मेगनालाय मावगासिनो? बिहामजो, आंनि मेगना मावदोंना मावा आं जेबो मोनथिया। सैथो खोथाखौ बुं। नों जेबो नुमाराखैना? नुवाखै बिहामजो, आं नुवाखै। नुमाराखैना? दे, बिदिब्ला बेयावनो जिरायनानै दलद थाखा। थारैनो आया मेगन खानि जामारबाय।
दा बेलाय मा मोनथिबावगौ जे आं आइनि रुमाव फैनानै गासै आलमारि सर्केसाव एलआइसिखौ आं नागिरगोन। दाथ' गासैबो एलआइसियानो आंनि जाजोबसिगोन। एलआइसिजों लोगोसे बे न' बांनि गासैनि लेखा लेखि डकुमेन्टसफोरखौ आंनि नामाव लिरनानै लाजानोसै, जेराव आइयाथ' नुखाला जेबो। सानसे समाव आइयाथ' थैखागोन, थैयाब्लाबो बुथारथारगोन। अब्ला गासैबो आंनि जागोन। अब्ला बै समाव देरहाहोन सोरांस्रि होन बिसोर बोराय बुरैखौ सैमा बायदि लावथिजों बुयै बुयै जेरै होहरो बेबायदि बिसोरखौ होयन हरगोन आरो आं जागोन नखरनि रानि। हाब जोमै, नों दंफैयो? मा जाखो जोमै? बादाव होनाय बायदिसो मोनखो ना माखो? गावहा सिरि सिरि फैना माथो होदों नालाय। आरे आंथ' नोंखौ मिन्थियाना बेयाव दंफैयो होननानै। हा मानोथो फैदों नोंलाय आइनि रुमावलाय? नोंलाय मानोथो फैदों नों बुंग्रोलाय। आइनि रुमफोरखौ एसे सिबस्रांनो, एसे साफा खालामस्रांनो होननानै फैदों। आंबोथ' बेखौनो मावनो होननानै फैदों। नोङो बिथिं बिथिं खामानि मावगासिनो नालाय, नों खामानि मावबाय थानायखायनो नोंखौ आं जेबो बुङालासे सिरि सिरि न'खौनो साफा खालामनोसै होननानै फैदों आङो। दे बिदिब्लालाय दालाय मा? नों खालामगोन ना आं खालामगोन? दे नोंनो सिगां फैग्रोदों नालाय नोंनो खालामदो दे, आं गुबुन मोनसे न'खौ फोसाबैनो। मासे गिलु बालु, आयु जेन थेन थगायनानैसो गबाय। बोरैबा जुदि बियो नुफैयोमोनब्ला गासैबो प्लानिंआनो केन्सेल जाजोबसिगौमोन। आयु हाय राब्बा, जेन थेन बासिबाय।